बोथोरजों खाबजानाय मोनसे बर' मिउजिक भिडिअ थौलै आगै दारागाव हाजोआव थांनोब्ला मुंनि मोनसे गोदान मिउजिक भिडिअ एजि कमेडि किं इउट्युब चेनेलनि गेजेरजों दिहुननो दासान्दि थौलै आगै दारागाव हाजोआव थांनोब्ला मिउजिक भिडिअनि शुटिंआ मुखुब जागासिनो। एजि सिने प्रडाक्शननि दैदेननायाव एजि कमेडि किं इउट्युब चेनेलाव नोंथांमोना थाबैनो थौलै आगै दारागाव हाजोआव थांनोब्ला गोदान मिउजिक भिडिअखौ नुनो मोनगोन। बिथांमोना फोरमायदों बे गोदान मिउजिक भिडिअखौ फैगौ 5 जुलाइआव एजि कमेडि किं इउट्युब चेनेलनि गेजेरजों नुनो मोनगोन। बे मेथाइखौ जनाली बर' आरो बिपुल बसुमतारीनि देंखो होनायाव दिहुनजादों। लोगोसेयैनो बे गोदान मिउजिक भिडिअआव गोदान महरगिरिफोरा बाहागो लादों होननानै दिथागिरि बिथाङा फोरमायदों। थौलै आगै दारागाव हाजोआव थांनोब्ला बे मिउजिक भिडिअआ मोनसे कमेडि टाइपनि जागोन। नाथाय आथिखालनि थासारिफोरजों गोरोबनाय बे मिउजिक भिडिअखौ दिहुननाय जागोन आरो रायजो राजा अनसायगिरिनिफ्राय मोजां अनसायनाय मोनगोनखौ मिजिंथिदों। खुलुमबाय। बड'लेण्ड बुब्लि नायगिरि बिथांमोननिसिम जोंनि गोसो गोरबोनिफ्राय अननाय आरो मोजां मोननायखौ बावहरबाय। लोगोसेनो बड'लेण्ड बुब्लि सामलायगिरि बिथांमोननिसिमबो बेसिम सफैनो हानायनि थाखाय रोजा रोजा साबायखर थाबाय। दा फोरमायहरनो मोननानै जोबोर गोजोननाय मोन्दों। जोंनि एजि कमेडि किं इउट्युब चेनेलनिफ्राय नैबे बोथोरजों गोरोबनाय मोनसे थौलै आगै थांनोब्ला दारागाव हाजोआव होननाय अफिसियेल मिउजिक भिडिअ फैनो थांगासिनो दङ। बे भिडिअआ मा चेनेलाव फैगोन, मा प्रडाक्शनजों दिहुनजागोन? बे चेनेला एजि कमेडि किं चेनेल। बे मेथाइखौ सोर रोजाबदों? बे मेथाइखौ आं बिपुल बसुमतारीया रोजाबदोंमोन। लोगोसे फेमेलखौ जनाली आब' बेयो। बे नोंथांमोननि बे एलबामाव सोर आर्टिस्टफोरा एक्टिं खालामदों? बेवहाय जोंहा बयजोंबो मिथिजानाय मुंदांखा कमेडियान एक्टर जयसिं बिथां आदा, लोगोसेनो जतिस बिथां, लोगोसेनो आं, ओमफ्राय नै फेमेलाव एक्ट्रिसआव भाइग' दं, बरसा दं, ओमफ्राय भनिता नानि बिनानाव दं। बे नोंसिनि एलबाम गोदाना माब्लानि गेजेराव ओंखारगोन? बेयो 5 तारिखनि सिगां ओंखारगोन, नैबे मासनि जुलाइ दाननि। सानबेसे जाखो दिनैनिफ्राय लानानै शुटिं खालामनाय? जोङो मैयानो नोंथांमोननि चेनेलनि गेजेरजों जों फोरमायहरनो सानदोंमोन मैयानो, नाथाय जों मैया हास्लाबदियासै। जोङो मैयानो लादों। दिनै जों 2 days थांबाय शुटिंआ। औ, दिनैनो जोबगोन। ओमफ्राय बेनिफ्राय बे एलबामनि गेजेरजों माबायदि समाजाव मेसेज होनो सानो? बेयो मोनसे इन्टारटेनमेन्ट। बेजों लोगोसेनो दा आथिखालाव सोलिबाय थानाय बा उन्दै उनला खुदियाफोरा माने गोबां पिकनिक स्पट बायदिसिना बेफोरबायदियाव थांलानाय, बेजों जुरित्र गोनां लानानै मोनसे कनसेप्ट बानायनानै बेखौ जों दिहुननाय जादों। औ। नैबे समाव नोंथांमोना नोंथांमोननि जे एलबाम बेखौ रायजोनिफ्राय माबायदि अनसायनाय मोननो लुबैदों? बेखौ दा जों बांद्राय बेफोरबायदि बुंथ'नो हानाय नङा। जोङो बुंनो थाङोब्ला जोङो जि बारनिफ्राय जोङो बेफोरबायदि कमेडि सर्ट भिडिअ'आनो जा बा जेनेबा मिउजिक भिडिअ'आनो जा जों दिहुनबोदों, बेवहाय रायजोफ्राथ' जोबोर अनसायनायखौ जोंनो होदोंमोन। दा जानो हागौ देग्लायबो होगोन बायदि मोनदों। सिगां समाव नोंथांमोननि प्रडाक्शनजों दिहुनजानाय साबसिन सुंद' सावथुन बा एलबामफोर, बेनि गेजेराव साबसिन? दा साबसिन अनसायनाय मोनदों होनना बुङोब्लाथ' दा भिउवार्सखौसो होनना बुंनांसिगोन। जेनेबा इउटुबाव जायनो बांसिन भिउवार्स थांदों। दा मिउजिक भिडिअ'नि बेलायावथ' जोङो बेफोरबायदि बांद्रायबो आगाराखै जोंनि चेनेलाव। दाख्लै मोनसे बैसागु एलबाम बानायदोंमोन, मेथ'खा बिबार खानाय। दा बेवहायबो अनसायनाय मोनदोंखौनो होनना बुंनांसिगोन बेफोरबायदि। दा देग्लायबो नैबे दारागाव हाजो मोनसे इन्टारटेनमेन्ट मेथाइ, रंजानाय मेथाइ, बेखौ जेनेबा लावखार ओंखाम जानाय ना मा होनो, बेफोरबायदि जेनेबा बादा जाहैनाय बेफोरबायदि। दा बेफोराव रंजानाय, बेफोरबायदि पिकनिक स्पट बायदिसिना थांनायफ्राव माने दामगोन बा बेफोरबायदि मेथाइखौ अनसायगोन बा जोंनि मिउजिक भिडिअ'खौ बयबो अनसायगोन, जों बेखौ हास्थायो। डाइरेक्टर, प्रडिउसार, करिय'ग्राफार माबायदि हाबा मावदों बा बिथांमोना सोर सोर? बिथांमोना केमेरामेन हिसाबै दं, बिथाङा इडिटबो खालामगोन, राहुल बर', बरिमुगनि बिथाङा, रुमबां प्रडाक्शननिफ्राय। दा लोगोसेनो बेवहाय करिय'ग्राफारखौ खालामदों जोंहा जेलसिं बसुमतारी आदा, नै JIB प्रेजेन्ट बा गुगोल बाबा टीमाव बिथाङा एक्टर।
डाइरेक्टरा सोर? डाइरेक्टरा बिथां जोंहा जयसिंहानो खालामबाय थादोंमोन ओमफ्राय जोंहा बिदिनो मिलायलायनानै गेजेराव बानायनाय जादों लोगोसे प्रडिउसार हिसाबै दङ जोंहा मिजिं बिथाङा प्रडिउसार हेन्डेल खालामना होदों बेनो गोजोननाय बावहरनांगोन बिथांखौबो। दा बे एजि कमेडि किंआव आङो रल मोननानै जोबोर गोजोननाय मोन्दों। आङो बिथां एजि कमेडि किंनि न'खरनि गासैखौबो आंनिफ्राय गिबियावनो साबायखर बावनाय जायो बावहरनाय। दा आङो बेखौनो गोजोननाय मोन्दों आरो। सिगां समनि बायदि नैबे समाव नोंथांमोना रायजोनि अनसायनायखौ माबायदि लुबैदों? दाथ' सिगाङाव जोंखौ रायजोफोरा मोजाङानो अनसायबोदों आरो आं बे एबारबो मोजांखौनो अनसायगोन होननानै बा मोजां अनसायगोन बेखौ आङो मिजिं थिनाय थाबाय आरो। नैबे गोदान एलबामखौ बबे बबे चेनेलाव बा मानि थ्रुयै नुगोन? बेखौ इउटुब चेनेलाव नुनाय जागोन। बेखौ एजि कमेडि किं इउटुब चेनेलाव नुनाय जागोन आरो। 2023-24 सोलोंथाइ बोसोरनि थाखाय गोदान मुं थिसननाय लानानै फैदों डन बस्क' डिग्री कलेज साफागुरिया। देग्लायनिफ्राय डन बस्क' डिग्री कलेज साफागुरियाव बेचलर अफ आर्ट्स एबा BA नि सेथि सेमिस्टारनि गोदानै मुं थिसननाया दायो सोलिगासिनो दं। चिरां जिल्लानि साफागुरियाव थानाय डन बस्क' डिग्री कलेजआ देग्लायनिफ्राय BA थाखोनि सेथि सेमिस्टारनि थाखाय गोदानै एडमिसन लानायजों लोगोसे बड', इक'नमिक्स, इंलिश, एडुकेशन, हिस्टरी आरो पलिटिकल साइन्स आयदानि थाखाय BA अनार्सनिबो खाबु दं। गोग्गो सोलोंथाइनि थासारिजों लोगोसेयैनो डन बस्क' डिग्री कलेज साफागुरियाव आलादा आलादायै हौवा हिन्जावनि थाखाय हस्टेलनि खाबुबो दं। जुदि फरायसाफोरा डन बस्क' डिग्री कलेज साफागुरियाव BA सेथि सेमिस्टारनि थाखाय गोदानै एडमिसन लानायनि सायाव आबुं बाथ्राखौ मिन्थिनोब्ला नैबे मबाइल नम्बर 9365551959 आव थोंजों सुला लानो हागोन।